जोङो आसाम सरकारनि जानाखि कनसार्न डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स मानाव गिदिर मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांजों जोङो जेब्लायबो लोगो मोनबाय थादों। बे साननैसो लोगो हमनानै जोंनि काउन्सिलनि बिसायख'थिया माला खुंनो हायो बेनि बागै जों सावरायबाय थादों। बिथाङा स्पष्ट भाबै निर्देश होदों हानायमानि थाबै इलेक्सन मोनसे खुंनांगौब्ला जाखिनि प्रसेस जाखिनि डेभेलपमेन्ट नांगौ जोंनि डिलिमिटेसन कनस्टिटुएन्सि फोरनि लोगोसे जोंनि भटार लिस्ट प्रिपेरेसन लोगोसे जोंनि पलिं स्टेशन सायख'नाय बेफोर प्रक्रियाखौ थाबै फोजोबनांगौ। बेफोर खामानिफोरखौ थाबै फोजोबनांगौ जोङो सावरायबाय थादों। सावरायबाय थानानै जोङो खम समनि गेजेराव निश्चय जोङो मोनसे गरन्थ फैनो हागोन। जोंनि गामि फोसावनाय खामानिया जोबाखैब्लाबो जाखिनि एसे दंबोयो बेखिनिखौ जोङो आसा खालामदों खम समनि गेजेराव जों फोसावजोबनो हागोन। जों सानो बेबो मोनसे समाधाननि लामायाव फैबाय, जोबलांगोन बेबो। मेजर इस्युस माने जोङो कार्बि आंलंनि बर'फोरा दाबो सिडुल ट्राइब जायाखै। बे इउपिपिनि मोनसे दाबि। मैया दाखालि 13 आगस्टआव भारत सरकारनि नखर बिफाननि मन्त्रि स्टेट इउनियन माने हम मिनिस्टार नित्यानन्द रय बिथांजों इउपिपिनि सेन्ट्रेल कमिटिया रायज्लायनो खाबु मोन्दों। बे रायज्लायनायनि जानाखि रिजाल्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे पजिटिभाव दङ। लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जानाखि मन्त्रि बिथाङा जोंनो मोनसे स्पेसियेल पेकेज खम समनि गेजेराव हायो नामा बेखौ गरन्थ खालामगोन होनना बिथांमोना फोसावदों। जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिजाब जानाखि गथायनाय स्कुलफोराव बिजाब हैनाय बेखिनिखौ जों मन्थ्रिया जुदि दायित्व होगोन होनना बुंदों, होनाय जायाखै दाबो। होयोबा जों लागोन। लोगोसे जोङो नैबे आंगनबादि सेन्टारफोराव बर' बिजाब गैया। आंगनबादि सेन्टाराव जों बर' लेखा साफायनो नागिरदों। बेखिनिखौ मन्त्रि बिथां अजन्ता निउ बायद'आ सहाय खालामगोन होनना बुंदों। बे प्रसेसा जागासिनो दङ सावरायनाया।